हेलौ लोगोफोर नोंथांमोना माबोरै दङ नोंथांमोना मिथिबाय जानांगौ आं मानि सायाव आपडेट लाना फैदो मानो होनोब्ला दा नोंथांमोना जानुवारि मागो जाजोब्बाय नोंथांमोना मा खालामनो सानदों मा खालामनो सानदों बेकार सेंग्राफोर आंनि इउटिउब नायगिरि लोगोफोर नोंथांमोना गासैबो माने मर्निंनि टाइमाव लोगोसे एक्सारसाइज खालामनांगौ मानो होनब्ला एक्सारसाइज खालामनांगौ आं फंनैसो बुंनो सानदों नोंथांमोना ना बेदर बायदि बायदि जायो नङा होनबा बिनि मोदोमा गोजां बोथोरनि समाव माने जोबोद सानाय बिफोरा बारा जायो बेनिखायनो माने मर्निं टाइमाव एक्सारसाइज खालामनांगौ बिथांमोना नायलांबाय था बिदिब्ला हेलौ गाइस आं दा माने आंनि चेनेलाव फंनैसो माने बुंनो सानदों माने जायफ्रा आंनि चेनेलाव माने साबसक्राइब खालामाखै नोंथांमोना अननानै माने साबसक्राइब खालामबानो जाबाय बेनिफ्राय नैबे जों दा मोनसे सर्ट भिडिअ शुट खालामगासिनो दा जोबथ'बाय पस्ट लानायनि उनाव नोंथांमोना साननैसो उनाव नुनो मोनगोन नोंथांमोना थाबैनो माने लाइक शेयार साबसक्राइब खालामबानो जाबाय बिथांमोननि चेनेलखौ आङो माने सायाव होखादों आङो नोंथांमोना नायबानो जाबाय बारदै सिख्ला प्रडाक्सन आरोना नोंथांमोना नुगोन माने बेनि लिंकआव थांनानै क्लिक खालामबानो जाबाय आरो लोगोसे आंनि चेनेलखौबो नोंथांमोना साबसक्राइब खालामबानो जाबाय लाइक शेयार खालामबानो जाबाय आरोना आरो लोगोसे जा बिथांमोन डिरेक्टर दङ मानब नार्जारि बिथाङा डिरेक्टर एक्सननि आरो लोगोसे केमेरामेन दङ जोंहा बिथां नारेस्वर नार्जारि बिथांमोननि चेनेलखौ नोंथांमोना नायनो गोसोब्ला माने साबसक्राइब खालामना ला आरो लोगोसे जेसेबां हायो माने साबसक्राइब खालाम बिथांमोना अननानै लोगोसे आरो शेयार खालामना होबानो जाबाय अब्लासो जोंनि चेनेला देरगोन आरो लोगोसे आंनि मोनसे चेनेल दङ नोंथांमोना आंनिखौबो लोगोसे साबसक्राइब खालामबानो जाबाय आंनि चेनेलनि मुङा जाहैबाय S.RR.B प्रडाक्सन नोंथांमोना साबसक्राइब खालामबानो जाबाय बे शुटनि मुभिया जाहैबाय जेंसि नोंथांमोना नुगोन आरोना साननैसो उनाव बेनो आंनि बुंनो गोनाङा
माबायाव थायनो